Jakarta kaji. Line of Hapa Grado. Malkhungni bisingte ke kaisa protest khlaimani amatamni bagai tai biang bakni ngai klaijak acha hambai sini media bayrono tino jora roinai sini thano tini phaiman jaman bagai tai hingo oro joto to Chalok sanai ba jora oro sohojogitar nai rona pelai kana hamai maro tamne hamba sing tini kaisa protest ma khaikya sini madop dongbali auto syndicate champonagar tai monpot o जों तीन चारजन मिले होइनाय जों कायसा बिखुब मिसिल बा जों अटो रेलेट खायगा तामनि बागै खायगा अंगाके किसुदिन आगे चिनि महाराज चिनि प्रदोत किशोरनि मुंगै काया माया सलामैनाय बनो जेबाबे अटैक खायगा बे जेबाबे बिनि बुकुंगै खुख हामिया सागा आबो जों बेलायखेनो खादुजा पाय ओ सारा त्रिपुरानि जत अटो चालक जानाय रक जोंनि बेलायखेनो जोंनि बखाव दुखु नांजाक कारण तामनि बागै हिंगाके पार्टी जेसेबां खायदे जों पार्टी खायनो जों कुनु माना खाया अटो चालक जानाय जे कुनु दखान करो बबो अटो चालक जानाय जों हमनो कुनु प्रोटेस्ट खाया किन्तु जे चिनि बुबुग्रानो ओंगैनाय अबाके जे खुख हामिया बाय जे सामुं हामिया बाय जे प्रोटेस्ट खायमने आमनो जों बेलायखौ बुखा दुखु नांगौ तांबै बुखा दुखु नांगौ ओंखाके जे बो दं चिनि हासे बुबुग्रा ओंखाके अमा हाय बरंनो नों अ दफानि बरंगै नों बाहायके चिनि बुबुग्रानि मुंगै खुखामिया बा माने हानाय पिना कक साइमान खाबा आबनो जों बेलायखेनो हामजागिया जाय जों साजागिया तामनि बागै हिंगाखले जों अलो अबाके नासिगै दंला जे जिनि बुबुग्रानि उपरो जे अमाके खुखामिया बिनि उपरो जे आक्रमण खालायमानि रनो जों अलो नासिग दंला जिनि अटो चालक जानाय रक बा जिनि बुकुं बारा रक जों अमनो नासिगै दंला जे बिनि उपरो जे प्रोटेक्ट खायमाने जे बिनि उपरो जे सामुं हामिया खायमाने आमनो जों नासिग दंला जों तिनिबो दङ खोनाबो दङ ताइ भबिष्यतबो दंनाय जे बुबुग्रानि लगियो जों अमायखौ जुदिनो प्रोटेक्ट सामुं हामिया खायजागै दं हांगाके जों तिनि खोना माने साब्रुमनो जों बुबुग्रानि बागै जों दंनाय अमायखौ सामुंनो जों खलाय थांनाय ताइ आं कायसा सत्र करनामो जोंगो जिनि बुबुग्रानि अ हाव दंगैनाय जों बिनि दफानि बरक ngैनाय जे बुबुग्रानो अमायखौ सामुं हामिया खानाय रङ जों तिनिनो बिसिं सिनिनो वार्निं रिरो जे बुबुग्रानो अमायके ताइ ओलो क खामिया साइमांला ताइ अमायके साइमांला किन्तु जुदिनो अमायके साबु दं हांगाके जों तिनि खोना जेकुनु टाइमो जों जे आन्दोलन ताइ आन्दोलन खलाय थांनायनि बागै जों राजि दङ आनि सिनेमा ओंखाके दुंमालि अटो सिन्डिकेटनि प्रेसिडेन्ट आसिस देबरमा ताइ आं मोजां 4 बছर धरे प्रेसिडेन्ट